दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै 2014 मायथाइनि 18 जुलाइआव गायसनजानाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै 11थि गायसनथाइ सान आरो दिनै बे हाबाफारिखौ मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगासिनो दं। नगाव जिल्लानि एमनि सार कमप्लेक्सआव मिरु खौसेथि बर' आफादनि फिरफिला बिरहोयो मिरु खौसेथि बर' आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया मिसिं अट'नमास काउन्सिला 4 नं ढेबिं टेटक बियाबनि नाजानायाव जन कारेंआव खुन्दुं आरो ट्रिपाल राननानै होदों। सारायसर प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं हारिमु मुंनि मोनसे गोदान बर' सुंद' सावथुन। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारियाव जोनोम मोननाय सारायसर प्रडाक्शननि बेनाराव सेबखांजानाय हारिमु मुंनि मोनसे बर' सुंद' सावथुना दासान्दि परबतजरा हालामनि समायना रमायना जायगायाव सेबखांनाया मैखोमै सोलिगासिनो दं। एमपि रोनगोरा नार्जारिया हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ दुरान्ड कापनि जोबथा फोरबोआव क'क्राझाराव फैनो हांख्रायहैदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों 13 बोसोरसिमनि हौवासाफोरनि खुंगा 10थि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफी 2024 खौ जागायो। चिरां जिल्ला 10थि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा उन्दै गथ'साफोरखौ गेलेनाय बिथिङाव राफोद खालामनाय आरो जौगालांहोनो थाखाय खाबु होनाय थांखि आरो नोजोरजों जोलुर बादायलायनाय खुंदों। चन्डीगढ़निफ्राय डिब्रुगड़सिम थांनाय डिब्रुगड़ एक्सप्रेसआ उत्तर प्रदेशनि गन्डायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों आरो बे जाब्रबथायाव गासै 4 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 25 सुबुंफोरा जोखोम जादों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय। दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै 2014 मायथाइनि 18 जुलाइआव गायसनजानाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै 11थि गायसनथाइ सान आरो दिनै बे हाबाफारिखौ मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगासिनो दं। नगाव जिल्लानि एमनि सार कमप्लेक्सआव मिरु खौसेथि बर' आफादनि फिरफिला बिरहोयो मिरु खौसेथि बर' आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया मिसिं अट'नमास काउन्सिला 4 नं ढेबिं टेटक बियाबनि नाजानायाव जन कारेंआव खुन्दुं आरो ट्रिपाल राननानै होदों। सारायसर प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं हारिमु मुंनि मोनसे गोदान बर' सुंद' सावथुन। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारियाव जोनोम मोननाय सारायसर प्रडाक्शननि बेनाराव सेबखांजानाय हारिमु मुंनि मोनसे बर' सुंद' सावथुना दासान्दि परबतजरा हालामनि समायना रमायना जायगायाव सेबखांनाया मैखोमै सोलिगासिनो दं। एमपि रोनगोरा नार्जारिया हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ दुरान्ड कापनि जोबथा फोरबोआव क'क्राझाराव फैनो हांख्रायहैदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों 13 बोसोरसिमनि हौवासाफोरनि खुंगा 10थि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफी 2024 खौ जागायो। चिरां जिल्ला 10थि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा उन्दै गथ'साफोरखौ गेलेनाय बिथिङाव राफोद खालामनाय आरो जौगालांहोनो थाखाय खाबु होनाय थांखि आरो नोजोरजों जोलुर बादायलायनाय खुंदों। चन्डीगढ़निफ्राय डिब्रुगड़सिम थांनाय डिब्रुगड़ एक्सप्रेसआ उत्तर प्रदेशनि गन्डायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों आरो बे जाब्रबथायाव गासै 4 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 25 सुबुंफोरा जोखोम जादों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय। दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै 2014 मायथाइनि 18 जुलाइआव गायसनजानाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै 11थि गायसनथाइ सान आरो दिनै बे हाबाफारिखौ मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगासिनो दं। नगाव जिल्लानि एमनि सार कमप्लेक्सआव मिरु खौसेथि बर' आफादनि फिरफिला बिरहोयो मिरु खौसेथि बर' आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया मिसिं अट'नमास काउन्सिला 4 नं ढेबिं टेटक बियाबनि नाजानायाव जन कारेंआव खुन्दुं आरो ट्रिपाल राननानै होदों।
सारायसर प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं हारिमु मुंनि मोनसे गोदान बर' सुंद' सावथुन। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारियाव जोनोम मोननाय सारायसर प्रडाक्शननि बेनाराव सेबखांजानाय हारिमु मुंनि मोनसे बर' सुंद' सावथुना दासान्दि परबतजरा हालामनि समायना रमायना जायगायाव सेबखांनाया मैखोमै सोलिगासिनो दं। MP रोनगोरा नार्जारिया हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ दुरान्ड कापनि जोबथा फोरबोआव क'क्राझाराव फैनो हांख्रायहैदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों 13 बोसोरसिनि हौवासाफोरनि खुंगा जीटी बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफी 2024 खौ जागायो। चिरां जिल्ला जीटी दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा उन्दै उन्दै गथ'साफोरखौ गेलेनाय बिथिङाव राफोद खालामनाय आरो जौगालांहोनो थाखाय खाबु होनाय थांखि आरो नोजोरजों जोलुर बादायलायनाय खुंदों। चंडीगढ़निफ्राय डिब्रुगढ़सिम थांनाय डिब्रुगढ़ एक्सप्रेसआ उत्तर प्रदेशनि गंडायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों आरो बे जाब्रबथायाव गासै 4 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 25 सुबुंफोरा जोखोम जादों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय। दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै 2014 मायथाइनि 18 जुलाइआव गायसनजानाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै 11थि गायसनथाय सान आरो दिनै बे हाबाफारिखौ मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगासिनो दं। नगाव जिल्लानि एमनि सार कमप्लेक्सआव मिरु खौसेथि बर' आफादनि फिरफिला बिरहोयो मिरु खौसेथि बर' आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया मिसिं अट'नमास काउन्सिलआ 4 नं ढेबिं टेटक बियाबनि नाजानायाव जन कारेंआव खुन्दुं आरो तिरपाल राननानै होदों। सारायसर प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं हारिमु मुंनि मोनसे गोदान बर' सुंद' सावथुन। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारियाव जोनोम मोननाय सारायसर प्रडाक्शननि बेनाराव सेबखांजानाय हारिमु मुंनि मोनसे बर' सुंद' सावथुना दासान्दि परबतजरा हालामनि समायना रमायना जायगायाव सेबखांनाया मैखोमै सोलिगासिनो दं। MP रोनगोरा नार्जारिया हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ दुरान्ड कापनि जोबथा फोरबोआव क'क्राझाराव फैनो हांख्रायहैदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों 13 बोसोरसिनि हौवासाफोरनि खुंगा जीटी बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफी 2024 खौ जागायो। चिरां जिल्ला जीटी दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा उन्दै उन्दै गथ'साफोरखौ गेलेनाय बिथिङाव राफोद खालामनाय आरो जौगालांहोनो थाखाय खाबु होनाय थांखि आरो नोजोरजों जोलुर बादायलायनाय खुंदों। चंडीगढ़निफ्राय डिब्रुगढ़सिम थांनाय डिब्रुगढ़ एक्सप्रेसआ उत्तर प्रदेशनि गंडायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों आरो बे जाब्रबथायाव गासै 4 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 25 सुबुंफोरा जोखोम जादों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय। दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै 2014 मायथाइनि 18 जुलाइआव गायसनजानाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै 11थि गायसनथाय सान आरो दिनै बे हाबाफारिखौ मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगासिनो दं। नगाव जिल्लानि एमनि सार कमप्लेक्सआव मिरु खौसेथि बर' आफादनि फिरफिला बिरहोयो मिरु खौसेथि बर' आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया मिसिं अट'नमास काउन्सिलआ 4 नं ढेबिं टेटक बियाबनि नाजानायाव जन कारेंआव खुन्दुं आरो तिरपाल राननानै होदों। सारायसर प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं हारिमु मुंनि मोनसे गोदान बर' सुंद' सावथुन। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारियाव जोनोम मोननाय सारायसर प्रडाक्शननि बेनाराव सेबखांजानाय हारिमु मुंनि मोनसे बर' सुंद' सावथुना दासान्दि परबतजरा हालामनि समायना रमायना जायगायाव सेबखांनाया मैखोमै सोलिगासिनो दं। MP रोनगोरा नार्जारिया हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ दुरान्ड कापनि जोबथा फोरबोआव क'क्राझाराव फैनो हांख्रायहैदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों 13 बोसोरसिनि हौवासाफोरनि खुंगा जीटी बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफी 2024 खौ जागायो। चिरां जिल्ला जीटी दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा उन्दै उन्दै गथ'साफोरखौ गेलेनाय बिथिङाव राफोद खालामनाय आरो जौगालांहोनो थाखाय खाबु होनाय थांखि आरो नोजोरजों जोलुर बादायलायनाय खुंदों। चंडीगढ़निफ्राय डिब्रुगढ़सिम थांनाय डिब्रुगढ़ एक्सप्रेसआ उत्तर प्रदेशनि गंडायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों
आरो बे जाब्रबथायाव गासै 4 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 25 सुबुंफोरा जोखोम जादों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय। दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै 2014 मायथाइनि 18 जुलाइआव गायसनजानाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै 11थि गायसनथाइ सान आरो दिनै बे हाबाफारिखौ मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगासिनो दं। नगाव जिल्लानि एमनि सार कमप्लेक्सआव मिरु खौसेथि बर' आफादनि फिरफिला बिरहोयो मिरु खौसेथि बर' आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया मिसिं अट'नमास काउन्सिला 4 नं ढेबिं टेटक बियाबनि नाजानायाव जन कारेंआव खुन्दुं आरो ट्रिपाल राननानै होदों। सारायसर प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं हारिमु मुंनि मोनसे गोदान बर' सुंद' सावथुन। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारियाव जोनोम मोननाय सारायसर प्रडाक्शननि बेनाराव सेबखांजानाय हारिमु मुंनि मोनसे बर' सुंद' सावथुना दासान्दि परबतजरा हालामनि समायना रमायना जायगायाव सेबखांनाया मैखोमै सोलिगासिनो दं। एमपि रोनगोरा नार्जारिया हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ दुरान्ड कापनि जोबथा फोरबोआव क'क्राझाराव फैनो हांख्रायहैदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों 13 बोसोर सिंनि हौवासाफोरनि खुंगा 10थि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफी 2024 खौ जागायो। चिरां जिल्ला 10थि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा उन्दै गथ'साफोरखौ गेलेनाय बिथिङाव राफोद खालामनाय आरो जौगालांहोनो थाखाय खाबु होनाय थांखि आरो नोजोरजों जोलुर बादायलायनाय खुंदों। चन्डीगढ़निफ्राय डिब्रुगड़सिम थांनाय डिब्रुगड़ एक्सप्रेसआ उत्तर प्रदेशनि गन्डायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों आरो बे जाब्रबथायाव गासै 4 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 25 सुबुंफोरा जोखोम जादों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय। दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै 2014 मायथाइनि 18 जुलाइआव गायसनजानाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै 11थि गायसनथाइ सान आरो दिनै बे हाबाफारिखौ मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगासिनो दं। नगाव जिल्लानि एमनि सार कमप्लेक्सआव मिरु खौसेथि बर' आफादनि फिरफिला बिरहोयो मिरु खौसेथि बर' आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया मिसिं अट'नमास काउन्सिला 4 नं ढेबिं टेटक बियाबनि नाजानायाव जन कारेंआव खुन्दुं आरो ट्रिपाल राननानै होदों। सारायसर प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं हारिमु मुंनि मोनसे गोदान बर' सुंद' सावथुन। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारियाव जोनोम मोननाय सारायसर प्रडाक्शननि बेनाराव सेबखांजानाय हारिमु मुंनि मोनसे बर' सुंद' सावथुना दासान्दि परबतजरा हालामनि समायना रमायना जायगायाव सेबखांनाया मैखोमै सोलिगासिनो दं। एमपि रोनगोरा नार्जारिया हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ दुरान्ड कापनि जोबथा फोरबोआव क'क्राझाराव फैनो हांख्रायहैदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों 13 बोसोर सिंनि हौवासाफोरनि खुंगा 10थि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफी 2024 खौ जागायो। चिरां जिल्ला 10थि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा उन्दै गथ'साफोरखौ गेलेनाय बिथिङाव राफोद खालामनाय आरो जौगालांहोनो थाखाय खाबु होनाय थांखि आरो नोजोरजों जोलुर बादायलायनाय खुंदों। चन्डीगढ़निफ्राय डिब्रुगड़सिम थांनाय डिब्रुगड़ एक्सप्रेसआ उत्तर प्रदेशनि गन्डायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों आरो बे जाब्रबथायाव गासै 4 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 25 सुबुंफोरा जोखोम जादों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय। दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै 2014 मायथाइनि 18 जुलाइआव गायसनजानाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै 11थि गायसनथाइ सान आरो दिनै बे हाबाफारिखौ मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगासिनो दं। नगाव जिल्लानि एमनि सार कमप्लेक्सआव मिरु खौसेथि बर' आफादनि फिरफिला बिरहोयो मिरु खौसेथि बर' आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया मिसिं अट'नमास काउन्सिला 4 नं ढेबिं टेटक बियाबनि नाजानायाव जन कारेंआव खुन्दुं आरो ट्रिपाल राननानै होदों। सारायसर प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं हारिमु मुंनि मोनसे गोदान बर' सुंद' सावथुन।
क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारियाव जोनोम मोननाय सारेसर प्रडाक्शननि बेनाराव सेबखांजानाय हारिमु मुंनि मोनसे बर' सुंद' सावथुना दासान्दि परबतजरा हालामनि समायना रमायना जायगायाव सेबखांनाया मैखोमै सोलिगासिनो दं। MP रोनगोरा नार्जारिया हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ दुरान्ड कापनि जोबथा फोरबोआव क'क्राझाराव फैनो हांख्रायहैदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों 13 बोसोरसिमनि हौवासाफोरनि खुंगा जीटी बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफी 2024 खौ जागायो। चिरां जिल्ला जीटी दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा उन्दै गथ'साफोरखौ गेलेनाय बिथिङाव राफोद खालामनाय आरो जौगालांहोनो थाखाय खाबु होनाय थांखि आरो नोजोरजों जोलुर बादायलायनाय खुंदों। चंडीगढ़निफ्राय डिब्रुगढ़सिम थांनाय डिब्रुगढ़ एक्सप्रेसआ उत्तर प्रदेशनि गन्डायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों आरो बे जाब्रबथायाव गासै 4 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो 25 सुबुंफोरा जोखोम जादों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय। दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै 2014 मायथाइनि 18 जुलाइआव गायसनजानाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै 11थि गायसनथाय सान आरो दिनै बे हाबाफारिखौ मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगासिनो दं। नगाव जिल्लानि एमनि सार कमप्लेक्सआव मिरु खौसेथि बर' आफादनि फिरफिला बिरहोयो मिरु खौसेथि बर' आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया मिसिं अट'नमास काउन्सिलआ 4 नं डेबिं टेटक बियाबनि नाजानायाव जन कारेंआव खुन्दुं आरो ट्रिपा राननानै होदों। सारायसर प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं हारिमु मुंनि मोनसे गोदान बर' सुंद' सावथुन। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारियाव जोनोम मोननाय सारायसर प्रडाक्शननि बेनाराव सेबखांजानाय हारिमु मुंनि मोनसे बर' सुंद' सावथुना दासान्दि परबतजरा हालामनि समायना रमायना जायगायाव सेबखांनाया मैखोमै सोलिगासिनो दं। MP रोनगोरा नार्जारिया हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ दुरान्ड कापनि जोबथा फोरबोआव क'क्राझाराव फैनो हांख्रायहैदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों 13 बोसोरसिमनि हौवासाफोरनि खुंगा जीटी बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफी 2024 खौ जागायो। चिरां जिल्ला जीटी दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा उन्दै गथ'साफोरखौ गेलेनाय बिथिङाव राफोद खालामनाय आरो जौगालांहोनो थाखाय खाबु होनाय थांखि आरो नोजोरजों जोलुर बादायलायनाय खुंदों। चंडीगढ़निफ्राय डिब्रुगढ़सिम थांनाय डिब्रुगढ़ एक्सप्रेसआ उत्तर प्रदेशनि गन्डायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों आरो बे जाब्रबथायाव गासै 4 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो 25 सुबुंफोरा जोखोम जादों।